खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आसाम पुलिस कनस्टेबल आरो साब इन्सपेक्टर माबोरै जानो हायो। कनस्टेबल साब इन्सपेक्टर जानो थाखाय मा राहा लामा प्रसेस एबा स्टेपफोर फल' खालामनांगौ बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। भिडिअखौ गोलाव खालामा, थोंजोङै गोरलै रावाव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। गिबियाव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन पुलिस कनस्टेबलनि सोमोन्दै। पुलिस साख्रिनि गेजेराव कनस्टेबलखौनो गाहायसिन रेंकनि होननानै साननाय जायो। कनस्टेबलनि मोननै ब्रान्च, आर्म ब्रान्च एबा एबि कनस्टेबल आरो आनआर्म ब्रान्च एबा इउबि कनस्टेबलनि सोमोन्दै आं फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना हयथ' गोबां समावनो नुदों आरो बुंनाय खोनादों सिलाइ लाग्रा एबा हाथियार लाग्रा आरो हाथियार लायै। जायफोर हाथियार लाग्रा, जायफोर माब्लाबा बहाबाफोर प्रटेस्ट जायोब्ला, हिंसायारि जाथाय एबा दाङाबाजि जायोब्ला डिउटि खालामो एबा रायजो राजाफोरनि रैखाथिनि थाखाय, रायजो राजाफोरनि सेफटिनि थाखाय डिउटि होनाय नुयो, बिथांमोना कनस्टेबल आर्म ब्रान्चनि। आरो इउबि कनस्टेबलनि डिउटि एबा खामानिया बेनोदि पुलिस स्टेसन, आउटपस्ट बायदिफोराव अफिसियेलि खामानि मावनाय, अफिस मेनटेन खालामनाय, केस फाइल रेजिस्टार खालामनाय, सोंनाय फिननाय खालामनाय, बेफोरबायदि माखासे गोबां अफिसियेलि खामानिफोरखौ इउबि कनस्टेबलफोरा मावो। दानिया नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ एबि कनस्टेबल बा आर्म ब्रान्च कनस्टेबल आरो इउबि कनस्टेबल बा आनआर्म कनस्टेबलनि सोमोन्दै नोंथांमोना मोनथिखाबाय। दा बाथ्राया जाहैबाय माबोरै आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबि माबोरै जानो हायो, मा आनजाद होनांगौ, एडुकेसन क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ, बेफोरनि सोमोन्दै आं फोरमायनो नाजागोन। कनस्टेबल एबिनि थाखाय सासे बिजाथिया थाखो 10 एबा एसएसएलसि एबा मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जाब्लानो जायो आरो इउबिनि थाखाय एचएस एबा 12 थाखो उथ्रिनाय जानांगोन। बैसोनि बाथ्रा बुङोब्ला जेनेरेल केटेगरिनि बिजाथिफ्रा 18 निफ्राय 25 बोसोरनि गेजेराव जानांगोन। एसटि रिजार्भ केटेगरिनि बैसोआ 18 निफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जानांगोन आरो अबिसि एमअबिसिफोरनि थाखाय बैसोआ 18 निफ्राय 28 बोसोर बैसोनि गेजेरनि जानांगोन। फिजिकेल स्टेन्डार्ड एबा हाइट सेसनि बाथ्रा बुङोब्ला जेनेरेलफोरनि हौवासाफोरनि हाइटआ जानांगोन 162.56 सेन्टिमिटार आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 154.94 सेन्टिमिटार। एसटिफोरनि हौवासाफोरनि हाइट एबा जौथाया जानांगोन 160.02 सेन्टिमिटार आरो हिन्जावसाफोरनिया 152.40 सेन्टिमिटार। बेयाव हयथ' समाव एसे खम एबा बाराबो जानो हागौ। बेफोर गासिबो थिग थायोब्लानो आसाम पुलिसनि थाखाय एलिजिबल जायो एबा आसाम पुलिसनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। दानिया कनस्टेबल एबिइउबिनि सेलेक्सन प्रसेसफोरा माबायदि एबा कनस्टेबल एबिइउबि साख्रि मोननोब्ला मा प्रसेस बारनांगौ एबा मा मावनांगौ बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायनो नाजागोन। आसाम पुलिस एबिइउबिआव साख्रि मोननोब्ला गिबियाव जेब्ला सरकारा एडभार्टाइजमेन्ट फोसावो अब्ला नोंथाङा एबिइउबि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन। बेखौ बयबो मिथिखायो, बेखौ बुंलायनांगौ गैया। एप्लाइ खालामखांनायनि उनाव मा जायो बेखौसो फोरमायनो सानबाय। गिबियाव सासे बिजाथिखौ फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट लागोन। बेवहाय सासे केन्डिडेटनि हाइट सेस बायदिखौ नायनाय जायो। हाइट सेसनि जखाया गोनांथि बायदि जखानि जाब्लानो नेक्स्ट प्रसेसनि थाखाय सेलेक्ट जायो। फिजिकेल स्टेन्डार्डनि उनाव फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट लानाय जायो। फिजिकेल इफिसियेन्सि टेस्टआव खारनाय बारनाय बायदि टेस्ट एबा आनजाद लानाय जायो। फिजिकेल इफिसियेन्सि टेस्टआव पास जायोब्ला मेडिकेल टेस्ट लानाय जायो। मेडिकेल टेस्टआव सासे केन्डिडेटनि मेन्टेल, बेनि बडि बायदिफोरा मोजां नंगौना नङा, आइसाइटफोरा, मेगननि नोजोरफोरा थिग नंगौना नङा, बेराम आजार दं नामा, बेफोर गासिखौबो नायनाय जायो। मेडिकेल टेस्टआवबो पास जायोब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामनाय जायो। केन्डिडेटनि फोरमानलाइफोरा थार नंगौना नङा, बेफोर गासिखौबो नायनाय जायो। बेनि उनाव मोनसे रिटेन टेस्ट एबा एग्जाम लानाय जायो। एग्जामाव पास जायोब्ला अरेल इन्टारभिउ एबा भाइभा लानाय जायो। बे इन्टारभिउ एबा भाइभायाव केन्डिडेटनि पार्सनेलिटि, नलेज, लिडारशिप, एबिलिटि बायदिखौ नायनाय जायो। बेनि उनाव मेरिट लिस्ट एबा फाइनाल रिजाल्ट होनाय जायो। स' आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबल मोननोब्ला फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट, मेडिकेल टेस्ट, डकुमेन्ट भेरिफिकेसन, रिटेन टेस्ट, अरेल एबा भाइभा टेस्ट बेफोर गासै स्टेपफोरखौ पास खालामनांगौ, अब्लासो आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबि साख्रिखौ मोननो हायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन एसआइ एबा साब इन्सपेक्टरनि सोमोन्दै। एसआइ एबा साब इन्सपेक्टरनि थाखाय फिजिकेल स्टेन्डार्ड सेलेक्सन प्रसेसफोरा कनस्टेबल एबिइउबिनिजों एखेयानो। एसआइ जानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय जायखिजाया आयदा एबा स्ट्रिमाव ग्रेजुएसन जानाय जानांगौ। बेफोर गासै एलिजिबिलिटि क्राइटेरिया थाब्लानो जेब्ला सरकारा एडभार्टाइजमेन्ट फोसावो, भेकेन्सि फोसावो, अब्लानो एसआइ पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो।